मिरु माइनाव आफादा हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मिरु माइनाव आफादनि 5थि सावराय मेल सालबारि जिल्ला बाथौ गौथुमनि 26थि बोसोरारि जथुम्मा आरो खख्लाबारि बियाब बाथौ गौथुमनि 9थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सानाव आगान होबाय। मख'नो गोनांदि बे जथुम्माया सिमला हजुआ केसि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव बैथि दाननि 16 खालारनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागायो। बे खुंफुंनाय हाबाफारियानो दिनै जोबथा सानाव आगान होबाय। जोबथा साननिनो गिबि हाबाफारि बादियै ओनसोलाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे सानजौफुनि समाव गेवलां मेल हाबाफारि लागोनखौबो मिथिहोनाय जायो। फुंबिलिनि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होयो 2 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारिया। लोगोसे बाहागो लाबावो खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ। हाबाफारियावनो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि बाहागो लानाय आरो ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि बाहागो लानायाव जाफुंसारो। नैबे सिमला हजुआ केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव मिरु माइनाव बाथौ आफादनि जे सानथामनि हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारियाव दिनै जोबथि हाबाफारि। बे जोबथि हाबाफारिनि गिबि हाबाफारि महरै हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि दंमोन आरो बेयाव बेखेवगिरि हिसाबै जोंनि साखाथिनिनो 21 नं सालबारि समस्तिनि एमसिएलए मानगोनां जय मुसाहारिया बेखेवनानै होदोंमोन। आरो दिनै जोंनि समाज आरो राव हारिमु आसार खान्थिखौ लाखिनो थाखाय बाथौ माइनाव आफादनिफ्राय जेरै हारिमु हानजा सुरनाय जादों आरो बे हानजा सुरनाया जोबोद मोजां जादों। बर'नि जिखिनि आसार खान्थि बा हारिमुफोर दं, धोरोमारि बिथिंजों सोमोन्दो लाखिनानै जिखिनि दिन्थिफुंनाय, बे दिन्थिफुंनाया नैबे हानजा सुरनायाव जादों। आसा खालामनो हायो दिनैनि हानजा सुरनायनि गेजेरजों जों जोंनि हारिमुफोरखौ फिन गोसोखांफिनदों आरो गोसोखांफिननायजों लोगोसे बेखौ बोरै जों गोजोरथियारि खालामनो हायो बिनि सायाव बाथौ धोरोमनि जि माइनाव आफाद, बे माइनाव आफादा थांनाय मोनायावबो गुवारै थान्दै मेलाव सावरायदों, जेराव आं गावनो दंमोन। आरो दिनैबो बे सावरायनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंनायनि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव धोरोमारि आफादफोरनि अनगायैबो माखासे माहारियारि आफादफोरनि अनगायैबो साफ्रोमबो बर' सुबुङानो गाव गावनि हारिमु जिखिनि आसार खान्थिफोर दं, बे लाखिनायाव बै आफादफोरखौ अरायसमबो मदद होनायजों लोगोसे गावनि जिखिनि हारिमुफोर बा आसार खान्थि, बे आसार खान्थिखौ लाखिनायाव बयबो साखाफारायै नांथाबनानै हारिखौ गेरेमसा महर दानायाव एसेबाबो बाहागो लागोन, बेखौ आसा खालामो। आरो लोगोसे दिनैनि जिखिनि माइनाव आफादनि सावरायनाय, बे सावरायनाया मोजाङै मोजां जानानै थांथों। आरो दा दान्दिसे समनि उनाव जा गेवलां मेल दं, जाय गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि गेजेराव सौफैगोन आरो जोंनि सरकारनिफ्राय जेसेबांखिनि बिफाव खालामनांगौ नैबे बाथौ धोरोमनि सायाव, बेखौ निस्सय दायो सावरायनाय जागोन। आरो आं आसा खालामो जोंनि हालामनि रायजो राजा बिथांमोना नैबे जोंनि बर'नि आंगो जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ फेहेरनायाव फुवारनायाव जाहाथे मदद खालामो, बेखौ जोबथारनायाव खावलायनायजों लोगोसे दिनैनि जोबथि हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाहाथे जाना थाङो, बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनियाव आर'ज गाबनायजों बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। गिबियावनो खुलुमबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि 5थि सावराय मेलनि गेजेरजों गेवलां मेलनि सिगां हानजा सुरनाय बे हाबाफारियाव जोंनि बर' हारिया जे मोनसे आबुं धोरोम, आबुं बर' हारि, बियो रोखा जोंनि गेजेरजों बे सिबिनायनि गेजेरजों बेरखांहोनो हादों बे हानजा सुरनायनि गेजेरजों। मानो होनोब्ला जोङो बर' हारिया थांना थानोब्ला आबुं जोंनि बे सैथो धोरोमखौ सिबिनाय, मिथिंगा सिबियारि बर' हारिनि लोगोसे बर' हारिया बे धोरोमनि गेजेरजोंनो गासै हारिमुफ्रा हाबनानै दङ। बिनि सिनायथि, आबुं सिनायथिया बेवहायनो दङ। थुनलाइयाबो बे जिहेथु बेवहायनो जोनोम। धोरोम सिबिनायनि गेजेरजों, धोरोम मोनथिनायनि गेजेरजोंनो थुनलाइया जोनोम मोन्दों आरो बेयो मोनसे बर' हारिनि सिनस्रि, बर' हारिनि गंसे आयना। बे थुनलाइया जिहेतु बेहाय जोनोम मोन्दों, बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिनि हानजा सुरनायनि गेजेरजों गासै हारिमु माइनाव बरायनायनिफ्राय लानानै बिथिं ना गुरनाय, मैगं खानाय बायदिसिना बेहाय जोंनि हानजा सुरनायनि गेजेरजों बेरखांहोनो हादों। बिनि अनगायैबो जोंनि गाननाय जोमनाय माखासे
मा होनो बर' हारिनि धोरोम सिबिनायनि गेजेरजों बर' हारिया जे खौसे जानांगौ जोंनि बर' हारिफ्रा गावनि धोरोमखौ गोसोखांनो हायाखै बा सिबिनो हायाखै मिथिनो हायाखै बाथौ धोरोमा मा बाथौ धोरोमा सोर बर' हारिया माब्ला जे बे धोरोमखौ सिबिबोदोंमोन आरो दिनै जोंनि सिबिनाया माबायदि जालांदों बेखौ मोनसे जोङो दिनै मोनसे माइनाव आफादनि गेजेरजों दुलाराय बुहुमावनो माने बर' हारिखौ फोजाखांनायनि मोनसे हाबाफारि होननानै जोङो साननानै लादों बा जों फोरमायदों मानो होनोब्ला जों माइनाव आफादनि थांखियानो जादों माइनावफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि गथ' गथाय लानायनि फोरोंनाय न'खर बेंनायनि अनगायै बे हारिमुखौ हमथाना लाखिनो हादों धोरोमखौ हमथानानै लाखिदों आरो जोंनि माइनाव हारिफोरनि गेजेरावनो माखासे गाज्रि सानस्रि बेफोरखौ जोङो बोखारनायनि मोनसे थांखि बे थांखिनि गेजेरजों जोङो माइनाव आफादा माने गासै दुलाराय बुहुमनि माइनाव बेवहाय नुजाफैनाय गासै माइनावफोरखौ साफा साफा मावनो गोनां खामानि होननानै जोङो सानो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।